तामुलपुर जिल्लानि जोहोलावफुरि पार्क सुक्लाय सेरफाङाव बेखेवदों जुबिन गार्गनि मुसुखा। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गणेश कछारी आरो जुबिन गार्ग फान क्लाबनि सोद्रोमाफोरा मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि मुसुखाखौ बेखेवनाय जादों। मुंदांखा जुबिन गार्गखौ जोंनि गेजेराव फोथांना लाखिनो थाखाय आरो रायजो राजाफोरा गोसोखांथि महरै सिबियो बे थांखिखौ लानानै जुबिन गार्गनि मुसुखाखौ लुनाय जादों। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मुसुखानि जौथाइया गासै 19 फुट, जायखौ तामुलपुर जिल्लानि जोहोलावफुरि पार्क सुक्लाय सेरफाङाव लुफुंना होनाय जादों। NLFि बिथांमोननि जिउ बाउसोमनायखौ जों ओरैनो दैयाव थांहोनो हाया। बे खोथाखौ बुंदों बनसननि आफादगिरि ब्रिटेन इस्लारिया। बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि गोबाव समनिफ्राय बड'लेण्डनि थाखाय नांबोनाय बै NLFनि सोद्रोमाफोरा दिनैबो बर'नि मोननै पार्टी BPF आरो UPPL मोननैखौबो हेफाजाब होबोदों होनना बिथाङा बुंदों। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावदों दि NLFनि 500निबो बांसिन सेक्रिफाइस जानाय बै सोद्रोमागिरिफोरनि नाजानाया जाहाथे फैमाल जाया, बेखौ लानानै बनसननि आफादगिरि ब्रिटेन इस्लारिया बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय दानि गोरों-गोरा युथ्सफोरखौ लानानै आगान सुरदों, जायखौ गोबां युथ्स आरो रायजो राजाफोरा हेफाजाब होफैदों होनना बे खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। आयेन बेरेखा दखल खालामनाय 100 बिगानिबो बांसिन आबादारिफोरनि हाखौ फोजोबस्रांनो थाखाय मैदेर दैथायहरनाय जादों, जायखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गिख्रांनाय सोमजिदों। बिटिसिआव आरोबाव 1000 कौटि रां हरबावगोन नामा भारत सरकारा? खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिसिनि चिफ गाहाय हाग्रामा महिलारिआ बुंदों दि फैगौ मार्च दानाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ आसामाव फैगोन। बिथाङा बुंदों दि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ बिटिसिआव फैनानै रायजो राजानि थाखाय माबा मोनसे पेकेज होलांगोन होनना बुंदों। जों नायनांसिगोन दि फैगौ समाव हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राया जागोन ना जाया, जायखौ लानानै गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव गोजोननायखौ नुनो मोनदों। बेजों लोगोसे क'क्राझार मेडिकेल कलेजआव 50निबो बांसिन बिसिना गोनां क्रिटिकेल केयार सेन्टार लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिआ। लोगोसे बे अन्थाइ खाम्फा गायसननायाव बाहागो लादों हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारिआबो, जायखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां गोजोननाय फोरमायदों। मैया रन्जन दैमारि साननि 66थि जोनोम सानखौ लानानै साननि आंगो बिनानाव ड अनजालि दैमारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों गावनि आंगो बिदा रन्जन दैमारि सारखौ उइश खालामनायजों लोगोसे गावनि आंगो बिदाखौ जेलाव थांना लोगो हमहैदों। जों सारनि बार्थडेखौ फालियो। बेजों लोगोसे जों बर'फोरनि रायजो राजाफोरखौ गोबां अननाय आरो उइश खालामदों दि जाहाथे रन्जन दैमारि सारा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जायो आरो जोंनि आंगो बर' गामियाव फैफिनो। जों बयबो बेखौनो हास्थायो। आरो रायजोफोरा भिडिअ गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो।